खुनुका जतना मियाफ्रा दफा टिभि नै कायसा चेनेल तै मिस्टार सुभाष पदनि कक सामुंनो आं फिरक मुंरनाय मिस्टार सुभाष पद जमातिया जदि सि निनि भয়েস एडिट खायजाक तो हांखे आनिबो मुंतै थाना थांगै एफआईआर खायदि एक ते कायसा दुई बोरै बायसला कक सामानि भয়েস नि रेकर्डिं हयतोबा सुभाष पदनि तै भाइराल लांनाय हयतोबा बोरैनि तै भाइराल लांनाय निरक्रिनि बिसिङाव कक सालायमानो केबो भाइराल खायमिया निरनि खरां निनि खरां निनि एलाकानि बरक ते बागमा कन्स्टिट्युएन्सिनि बरक निनि चरित्र न जतन सिबो निनि जे वाइटिएफ नि फानानै हुमकि दमकि रहमाननि निनि वाइटिएफ नि बरक रंना लगे रहिया निनि चरित्र न जतन प्रभु सिबो बोरै बाय कक सालायमानि भয়েস रेकर्डिं उंगै हयतोबा नों भाइराल खायनाय हयतोबा बोरै भाइराल खायनाय और जगह केबो भाइराल खायनाया निजेनि मोबाइल रेकर्डिं माने पार्सोनल कक सालायमानो केबो भाइराल खायनाया हयतो नों खायनाय हयतोबा बोरै खायनाय हिम्मत दं हांखे नों से आमना सामना खायफैदि जे नों जे हबो हिम्मत दं हांखे बुसकाङाव फायदि हिम्मत दं हांखे नों से बुसकाङाव फायदि बुसकाङाव फायै आं बाय कक सादि ताबकनि दिनो सादे बैनि खरां न एडिट खायमानाय दंख ठीक আছে एडिट खायमाला हांखेनो आनि खरां ना ददि एडिट खायफनुग्रादि बोरै सा बहि सोङोना बोरै निरनि पारानि बरक काहमाके सिबो निनि चरित्रनो बय काहमाके सिबो नों हयतो ताबक सिंगेल फानो मावो हयतो नों ताबक सिंगेल फानो खाना किन्तु कयेक दिन आगेबो नों जीवनो निनि परिबार सिंगेल गैया ओ नों कक सामा जागा गोबां फेरजाक दं बायखे ओ परिबारनिबो कायजे केलेंकारि तांदि आं कक साया ओ बुरैनो आं सिनियाहि हनै सामाने ओ बुरैनि खरांनो जतनो बुजिबो निनि मैत्लुं एलाका साइमरावा एलाका जतनो सोंदि ओ बुरै साबो हिम्मत तो हांखे आं बुंतै एफआईआर खायदि आफ्रमकनो दूध का दूध पानी का पानी नैता निनि खरांनो सा बुस्थु या खानायबो आनि खरांनो एडिट खायफुनुगला द आनि खरांनो एडिट खायै खायफुनुगदे मो सिनेमा हिंदे खागलांदमो निनि तमुनो ए टू जेड सिया हिनैता खादि गोबां मा परिबारनो नष्ट खायजाकनो हिम्मत दंखे आं बुंतै एफआईआर खायदि हिम्मत दंखे आं मालाय बायदि